जितु दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 20थि बोसोरसालिया जथुम्मा आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 32 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया मैयानिफ्राय जागायनानै दिनै फुंबिलिनि हाबाफारि जे आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो गेदेमा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों आरो लाखांबाय। बिनि उनावहाय जोंहा हाबाफारि बायदियै दङ आबादारिफोरजों सावरायनाय, लोगोसे फरायसाफोरजों सावरायनाय मोनसे सेमिनार दङ, मोननै सेमिनार दङ। बे सेमिनारखौ जोङो लानो थांगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा गाहाय आलासि महरै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरिद आफादगिरि दिलिप कुमार बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे ओनसोलनि गासै सानसुमै मेलेमजिबि माहारि आफादनि दैदेनगिरि, फरायसा आरो गासै रायजो राजा बिथांमोना दिनैहाय बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। आरो आङो बेजोंनो लोगोसे आङो जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय रायजो राजा इन्टेलेक्सुवेल सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ आङो खावलायहरनो लुबैदों, दिनैनि जे जानो गोनां जे हाबाफारि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव साफ्रोमबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन, बेखौ आङो खावलायहरनाय जाबाय।